गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव नायगिरि बयखौबो आङो बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोनजों ना सासे सारनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो ना नायखांनायनि उनाव माबा मोनसे फिसाब्लाबो मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरदों। आरो बेनि सिगां अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जे बिथांनि कमेन्ट, जे सारनि कमेन्ट, बे कमेन्टखौ with my small knowledge, आंनि उन्दैथार मिथिनाय, आंनि उन्दैथार नलेजजों नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना अब्ला बे समाव भिडिअखौ नायलांबाय थासिगोन। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, अब्ला फै आं नोंथांमोननो सिनायथि होनि बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों। थ' बिथांनि नामानो जाहैबाय डेभिड बसुमतारी। अब्ला बे समाव बिथां डेभिड बसुमतारीखौ आङो स्पेसियेलि दिनैनि बे भिडिअआवहाय आङो वेलकाम खालामदों आरो बिथां डेभिड बसुमतारीखौ आंनिफ्राय बिथांनिसिम आङो थेंक इउ जासिहरदों। आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो आं मिजिंथिहरबाय। अब्ला बे समाव बिथाङा आंनो मा कमेन्ट हरदों आं नोंथांमोननो बे समाव फरायनानै खोनासंहोनि। बिथाङा बेबायदि लिरहरदों, हेलौ सार, बेबायदि भिडिअ लाबो लुसिफरखौ मानो मोजां मोनो आरो लुसिफरनि मोदोमाव जिसुआ मा मा आगजुफोर होदों, अन्नानै भिडिअ लाबोसाय आदा। थ' खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां डेभिड बसुमतारीया आंनो मा कमेन्ट हरदों। थ' बिथाङा बुंहरदों लुसिफरखौ मानो मोजां मोनो आरो लुसिफरनो जिसुआ मा मा आगजुफोर होदोंमोन बेनि सायाव भिडिअ लाबो होननानै बिथाङा आंनिसिम बेखौनो मेसेज लिरहरदों बा कमेन्ट खालामहरदों। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव गिबियावनो जोङो मिथिनानै लानि हु वाज लुसिफर। लुसिफरा सोर? सोरखौ बुंदों लुसिफर? जों बेखौ गिबियावनो मिथिनानै लाग्रोनि। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, ना जोंनि ख्रिस्टियानफोरनि मथेब्ला लुसिफर बे नामानो जाहैबाय माने सैतानखौनो लुसिफर होननानै मिथिनाय जायो होननानै जों साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिगौ ना। लुसिफरनि मिनिंआनो जाहैबाय एकदमबारे गाज्रिजों बुंफबनाय, नंखायजों बुंफबनाय, ओरैबायदि गाज्रि सैतान, बे संसारनि बोलोग्रा गाज्रि सैतान, बेफोरखौ जों दिनै मिथिनो हायो आरोना। नाथाय बे लुसिफरनि मिनिंआ बेखौहाय मानिफ्राय लानाय जादों? लेटिन वार्डनिफ्राय फैदों होननानै आं दिनै मिथिनो मोनदों। आरो बेनि मिनिंआ बेबायदिसोमोन जे लाइट बियारार अर मर्निं स्टार। दिनै बेबायदिमोन आरोखि, एकदमबारे बेबायदिमोन। नाथाय बियो मा जाबाय? ओरैबायदि माने गाज्रिसो दिनै बियो जाबाय आरोखि। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननो आं खोन्थाखाबाय जे लुसिफरखौ दिनै जोङो मिथिनो हायो। लुसिफरनि मिनिंआनो जाहैबाय सैतान, गाज्रि, गाज्रिजों बुंफबनाय, डेभिल, बेखौ दिनै जोङो मिथिनो मोनो। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां डेभिड बसुमतारी आंनाव सोंहरदों लुसिफरखौ मानो मानसिफ्रा मोजां मोनो। यस, लुसिफरखौ दिनै मानसिफ्रा बेफोरबायदिनि थाखाय मोजां मोनो। जों दिनै नुनो मोनो लुसिफर बा सैताना ओरैबायदि माने सोमोनांथाव दिनै खामानि मावनो हायो आरोखि ना। जाय बिथांमोना लुसिफरखौ खुलुमो, फुजा खालामो, बिथांमोना मा सोमोनांथाव गोमोरलायनो हायो। बायदि रोखोम माने मोन्थोर फरायनानै बायदि रोखोम माने खामानि मावनो हायो ना। सोमोनांथाव बोलोग्रा दिनै खामानिफोर दिनै मावनो हायो आरोखि। आरो बे लुसिफरनिखौ मोजां मोननायनि थाखायनो बा बे लुसिफरखौ फुजा खालामनायनि थाखायनो लुसिफरा बिथांमोना बेबायदि धन सम्पति, बोलो, सक्ति बेफोरबायदि होयो आरोना। आरो बिदिनो बायदि बायदि रुपफोर जानो हानाय, महरफोर लानो हानाय बिथांमोननो बोलो आरो सक्ति होयो आरोखि। दिनै जानांगौ बेफोरबायदिनि थाखायनो मा लुसिफरखौ बिथांमोना मोजां मोनो।
अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदि खारन जाहोननि थाखायनो मानसिफ्रा दिनै लुसिफरखौ मोजां मोनो मानोना लुसिफरा सोमोनांथाव खामानि मावनो हायो बोलोग्रा खामानि मावनो हायो बा आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बेखौ मिथिनो हाबाय जानांगौ लुसिफरखौ मानो मोजां मोनो बेनि सायावहाय आरो लुसिफरा सोर अब्ला फै जों बे समाव मिथिनानै लाबावनि गुसुंथारै ना दिनै बे लुसिफरनो that means बे सैताननो इसोर जिसु ख्रिस्टआ जेब्ला गावजों लोगोसे सोरगोआव दंमोन बेनो मा आगजुफोर बेनो होदोंमोन बेखौ जों दिनै जोङो मिथिनानै लानि बा बेनो मा इन्स्ट्रुमेन्ट्सफोर दिनै बेनो होदोंमोन इसोरा सोरगोआवहाय ना बेनि उनावसो बियो इसोरजोंहाय गोरोन्थि खामानि मावनानै इसोरजों मा दिनै संसाराव पृथिबियाव दिनै मा खालामहरजादों जों दिनै मिथिगौ बियो संसाराव थोनहरजादों अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला नोंथांमोननो बे समाव मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनि जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय थ' बेखौ मोननो हागोन इजिकेलनि 28 बालाबनि 13 सिरि आं फरायनानै खोनासंहोनि इजिकेल चैप्टार 28 verse 13 आव मा बुंदों नोङो इसोरनि एडेन बागानाव दंमोन मोनफ्रोमबो दाम गोसा अन्थाइफ्रानो नोंखौ खोबदोंमोन सार्डियास टपास हीरा क्रिस्टलिट बेरिल अनिक साफिर कार्बानकाल इमाराल नोंनि नुग्रा आरो सिफुंफ्रा सनाजों नोंनि नाग्रा आरो सिफुंफ्रा सनाजों नोंनियावनो बानायजादों नों दाजानाय दिनावनो बेफोरो बानायजादोंमोन दा अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जोङो मिथिबावनि बे समाव नोंथांमोननो आं बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबाय आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै खोनाबाय दा बे इजिकेलनि 28 बालाबनि 13 सिरियावहाय दिनै बिराद बेसेन गोसा ना मुवाफोर अन्थाइफोर सना रुफा हीरा बायदि रोखोम दिनै मुंख'दों दिनै बेखौ बाइबेल स्कलार्स बाइबेल गोरोंफ्रा बेखौ ओरैबायदि फोरमायदों ना बेखौनो ओरैबायदि फोरमायनानै बुंदों जे बाइबेल गोरोंफ्रा बे गासै दाम गोसाफ्रा बे गासै आगजुफ्रा मा सैताननो लुसिफरनो इसोरा होदोंमोन आरोखि होदोंमोन बै समावहाय आरो मिथिगौना आरो दिनै बेल' नङा मा ओरैबायदि दाम गोसा अन्थाइ सना आरो थाब्रेट्स होननानै इंलिसाव लिरदों माने फिसा दामग्रा सिफुं माने इन्स्ट्रुमेन्ट बेफोरबायदि गोबांथार बायदि इन्स्ट्रुमेन्ट्सफोर गावनो बानायनो हानाय गावनो दामनो हानाय गावनो गोदै मिलौदो गोमहोनो हानाय बेबायदि दिनै इसोरा मा खालामदोंमोन लुसिफरनो बेबायदि आगजुफोरखौ बेबायदि इन्स्ट्रुमेन्ट्सफोरखौ होदोंमोन आरोखि जेब्ला इसोर प्रभु जिसु ख्रिस्टजों सैताना बा लुसिफरा लोगोसे दंमोन अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर जेब्ला लुसिफरखौ इसोरा सोरजिदोंमोन दादोंमोन बे दानाय समावनो बे गासै मुवाफोरखौ मा इसोरा बे दानाय समावनो बिदिनो होखादोंमोन होननानै दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों थ' अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना मिथिबाय जे लुसिफरनो इसोर जिसु ख्रिस्टआ दिनै मा दिनै बेनो होदोंमोन आरो दिनै बेल' नंबावा अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना लुसिफरखौ ओरैबायदि होननानैबो मिथिनाय जायो जे वर्कमेनशिप होननानै बुंनाय जायो that means बेनि मिनिङानो जाहैबाय गावनो बायदि बायद' बाजिना इन्स्ट्रुमेन्ट्सफोर गावनो सोरजिनो हायो गावनो बानायनो हायो गावनो दामनो हायो आरो बेल' नङा लुसिफरखौहाय मिउजिशियान सासे होननानैबो मिथिनो हायोमोन आरोखि इसोरा दिनै बेनो बेबायदि क्षमताफोर दिनै होदोंमोन बै समाव अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय जेब्ला सैताना that means बे लुसिफरा इसोरनि आज्ञाखौ सिफायासै इसोरनि गोरोन्थि हाबा मावासै गावखौ गोजौ खालामनानै लानायखौ बियो गाराखैमोन
बेफोरबायदि जाहोन गोरोन्थिनि थाखायनो सानसेखालि मा जाबाय इसोर जिसु ख्रिस्टआ बेखौ सोरगोनिफ्राय बे पृथिबियावहाय मा थोनहरदों माने नारख्लाय हरजायासै बिथाङा जेख्लाय हरजायासै बिथाङा सोरगोनिफ्राय अब्ला बे समावहाय बे लुसिफर बे सैताना गोबांथार सोरगोनि मोजां दाम गोसा मोजां दामनाय देनायफोरखौ बियो खोमानानै लानो नांदों आरोखि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' हामबायसै आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों ना माबा मोनसे मिथिबाय बुजिबाय आरो मानो लुसिफरखौ मोजां मोनो दिनै लुसिफरा बा लुसिफरखौ खुलुमग्राफ्रा दिनै बेफोरबायदिनो सोमोनांथाव खामानिफोर दिनै मावनो हानायखाय लुसिफरखौ बिथांमोना मोजां मोनो मानसिफ्रा बेफोरबायदि आरोखि थ' हामबायसै अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे गुसुं भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो नायबाय खोनासंबाय एसेब्लाबो मिथिनो हाबाय लुसिफरा सोरखौ होननाय जायो बेखौनो मिजिंथिहरनानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय